Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जों थांलायनोसै बरबरिनि बाथौ फुजायाव. ओमफ्राय नै इथिंजाय आब' दङ. ब्लु अब्लिब्लि हना लाबाय आरोना माने हेलमेट गानगोन नालाय खर'नि स्टाइलबो बानायनो हाया. बिराद दिगदारि हेलमेटआ. थांनो ओंखारबाय गाइस. ओमफ्राय नै सासेया रिल बानायगासिनो हरमानि. हेलमेटआ गानना लादो. गाननोसै आं हेलमेट दिनै गोजानाव थांगोन नालाय नाहरनानै नोंसोरनो ओरै जाथारबाय नङा भिडिअ बानायबानो जासियो जों दायो बरबरि बाथौ फुजायाव मोनफैबाय नै मेदामजिया मोनफैबाय नै गाइसमोन दा देखायलांबाय थानोसै नै मोनफैबाय बरबरि आन्चलिक बाथौ फुजा बरबरि इउटुबारा सोरबा भिडिअ बानायग्रा सोरबा गाइसमोन इउटुबारानो लाजिसोयो जों दा फार्स्टआवनो फैनानै नैबे गाम्बारि सिख्ला पार्कआव हाबहैनायदों आरोना ओमफ्राय आब'आ नैथिंजाय नै टिकेट लागासिनो ओमफ्राय टिकेटनि बेसेना 30 रुपिस नै ओमफ्राय माने फट' नुगासिनो आरोना बयनिबो बे पार्कआव थ' खेबसे जोंबो हाबनानै नायथारनोसै आरोना मा दोङो मा गैया नै नामा गाम्बारि सिख्ला बारा मोजां नङालाय खाथियावलाय जायगा होनना मिथिगोन मायाव लायो लादो जानोबा आं केमेरामेनसो आरोना बिनि फट' खेबनो हाग्रा थांदों होमबा र' थांग्रोनो गाइसमोन दायो अखा हाबाय आरो एसे हाबाय सासाखौ गंसे लाना थांसै आरोना जों नांला जोंनियाव नायबाय गरिला फ्लाइटआबो माथो गोजानावसो दङ माने कागजनिसो खोमा नामा काटनि आच्छा आंलाय अरिजिनेल माने जेनेबा अरिजिनेल हामा जानायखौ दोनफैदो सानदों माने जाजोब्बाय ना एसे थाइफ्रिगासिनो बारा सिजानानै नङा आङो सबनिया एगजाम दोङो लोमजाबा सेस ओरैनोथ' फुजानि थाखाय फरायबोखायाखै मोनसे जों दा पार्कनिफ्राय बारा एसेबां जेबो गैया आरोना नै जों थांगासिनो मिना बाजारसिम मा दङ नायनोसै बेसेबा गोबावनि उनाव हादोर फिसा गारि मोनबायानो नामा गारि मोनबायानो खायसे पिस्तल नांगोन ओइनो आब'बो लोगो मोनबाय टिबुनिफ्राय फुरा फुजा नायनो फैदों मानसि दखानफोरा मा फैदों बिराद मानसि गाइस दा जों थांनायनि गस्ला दखानथिं थांनायदों आरोना गस्लाफोरखौ
मा nó giờ đi nắng इनावसो गोदो राइस ना hấp lên đi नै बेयावहाय जों दा सेन्देल नायनायदों जों माने आब'आ नायनो नागिरदों ओमफ्राय प्राइसफोरा फिक्स आरोना 200 250 300 बेफोरबायदि ओमफ्राय जों माखौ मोजां नुयो नायनोसै एसे नों गानना नायनो नामा आं मोजां गानदों आंनि सेन्देला नायना दोननाय बख'नो हाया मोजां नुदों माथो जायोना जायो ब्लेक कालार आसले सेम Arpana Ramchiary apa na? दे बबेनि आगैया दे ब्लेक कालाराव नागिरदोंमोन आब'आ ब्लेकआव गैया ओमफ्राय नैबे दानि नायनाय पिंकखौनो लानोसै आरो बेयावहाय नै जेलबो बानायना दोनदों सोरबाफोर बाराद्राय दुस्थ' खालामबा बेयावहाय माने जोबनानै दोनगोन आरो ना लांसै लाबलाबायनो मोना आरोना थिखांनानै जायगाखौनो मोना बे जाबाय स्टेज जा क्यूट क्यूट बेलुन फट' लानो नागिरदों नै आब'आ मानसियानो भिरथार खमायथारा बेयाव जों माने बोसोरफ्रोमबो बरबरनि फुजा नायनो फैबोला सार्कास नायखाथारो आरोना स' बेबारावबो नायहैनोसै सार्कासखौनो नङाबालाय माखौथ' नायनो ओरैनो एसे टाइम पास खालामनोसै बेफोरखौ नायनानैनो सार्कास नायनोसै गाइस हाबगासिनो दा गेलारियाव जसिगोन आरोना जागोन दे गेलारिनिफ्रायसो मोजांसिन नुहुरोलाय गाइस बेखायनो गेलारियावनो ज'नोसै गोजौ गाखोनोलै गोजौ Oh my god नै स्लिप जाबा सेसखा माबा लटर पटरथार बिराद बेलेन्स नांगौ आरोना बेखौ खालामनो थाखाय रम्बुजफोर डान्स जों सार्कास नायखांनानै जानो फैबाय ओमफ्राय चिकेन चाउमिनखौनो जाबाय आंहा आंनि डाइटिंआ एकदम सेसखासै आरोना न'आव फैनानै माने 20 डेजसोनिफ्राय आङो डाइटिं खालामगासिनोमोन आरोना जेनेबा गाइखेर साहा सिनि बा फास्ट फुड बेफोरबायदिफोरखौ जानो गारथ'दोंमोन आरोना खिन्थु न'आव फैना एकदम सेसखा आरोना फुजायाव माबा माबि जाला जोब्बाय आरोना दा माने गोदानैसो स्टार्ट खालामफिननांसिगोन माने एसे हामनो नागिरदों आरोना मानसि एसे पेटलि जाबाय आङो मोदोमा माने गिलिर गिलिर जाबाय आरोना बिदिबा थानो सुखुवा बेखायनो एसे हामनो नांगोन मोजाङै डाइटिं खालामफिननांसिगोन थांसै रहित बाय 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 अखायानो हाबाय आरोना गाइस थांनो ओंखारबायमोन ओमफ्राय अखायानो गारला एसे एसे जा अखायानो हाबाय गाइस Okay guys, बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै थेंक इउ बाय बाय